खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। थांनाय मैयानि साना मोनसे बुहुमनाङैनो जारिमिनारि सान जानानै थांबाय। थांनाय 2024 इं मायथाइनि 5 जुनाव 8 साननि थाखायल' अख्रां दावबायगिरि सुनिता उइलियाम्स ब्रुस उइलमार आरो बिनि हानजाया अख्रांमा दावबायहैदोंमोन, नाथाय माखासे जाहोननि थाखाय बुहुम फारसे फैफिननो हायाखैमोन। नाथाय थांनाय मैया बिनि हानजाया 9 दाननि उनाव बुहुमाव सफैफिनबाय। सुनिता उइलियाम बुश उइलमार आरो बिनि हानजाया आटलान्टिक लैथोमायाव थांनाय मैयानि फुंबिलि 3:30 बाजियाव बाग्लायफैदों। आमेरिकानि इलन मास्क बिथांनि हेफाजाबजों स्पेस एक्स ड्रागन स्पेसक्राफ्टनि गेजेरजों बिथांमोना बुहुमाव सफैफिनबाय। मख'नो गोनांदि अख्रांमायाव गासै 286 सान थानायनि उनाव सुनिता उइलियाम्स बिथांमोननि हानजाया बुहुमाव फैफिननायाव जाफुंसारनो हानाया मोनसे देरगाथाव आरो जारिमिन सोरजिनो हाबाय। बिथांमोननि जाफुंसारनायाव बुहुमनाङैनो बयबो गोजोननाय फोरमायथिदों। थिग बेबायदिनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायथिदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना आसामाव फैगोनखौ मिजिंथिदों। उदालगुरि जिल्ला बाथौ गुथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे अरां बियाब बाथौ गुथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो साखाफारा जादों। उदालगुरि जिल्लानि अरां बियाबनि बाथौ थानसालियाव खुंफुंजागोन मेहेरगोनां हाबाफारिया बोहैथि दाननि 21, 22 आरो 23 मार्च 2025 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। बे जथुमाया हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसे बिस्वजित दैमारि बिथांमोनखौ बाहागो लाफैगोनखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अरां बियाब बाथौ गुथुमनि समायना रमायना बाथौ थानसालि आरो दरखं गेटखौ दिनै थामहिनबा 20 मार्चआव बेखेवगोनखौ मिथिनो मोननाय जादों। मिरु दुलाराय बर' समाज आफादनिफ्राय मसलपुर हालामावबो मोनसे दालाय दुलाराय बर' समाज आफाद दानो थाखाय थि खालामदों होनना खौरां मोननाय जादों। बे हांख्राय बिलाइनि गेजेरजों मिथिहोदों दि फैगौ 22 मार्च 2025 अक्ट'आव साननि 11 रिंगायाव मसलपुराव दालाय दुलाराय बर' समाज आफाद दानाय जागोन आरो बर' रायजोनि मोनसे जर'खा जथुमा जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो बयखौबो बे जथुमायाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो गुरैयै खावलायहरदों आरो मिथिहोबावदों दि बे जथुमायाव दुलाराय बर' समाजनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै 10 मिरु मावफुं आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैगोनखौ खौरां मोननाय जादों। प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बिथांखिनि गेजेरजों सोरखारि न' मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरनो सेंसन लेटार राननानै होदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि एसडिअ मावख'नि फोथाराव थांनाय मैया महामाया रुपसि देबितला मोनथाम जौगाखां खोन्दोनि सिंनि गासै 2214 सा मुलाम्फा मोनगिरिफोरनो साफायै सेंसन मोननायफोरखौ राननानै हरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो प्रधान मन्त्रि आवास योजना गामियारि नयं मुलाम्फागिरिफोरनो गनायथि बिलाइ रानदों। 1734 मुलाम्फा मोनग्राफोरनि गेजेराव गनायथि बिलाइ राननाय मसलपुर रायजो नाङैनो बिजेपि सोरखारा थांनाय मैया प्रधान मन्त्रि आवास योजनानि सिङाव सा 3,88,358 मुलाम्फा मोनग्राफोरनो न'आवनो गनायथि बिलाइ होगोन, जायनि थांखिया गोनांथि गोनांफोरनो न' होनानै जिउ खुंनायनि थाखोखौ जौगाहोनाय। बे हाबाफारियाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बाक्सा जिल्लानि 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबनि अदालबारियाव सा 1734 मुलाम्फा मोनगिरिफोरनो न' गनायथि बिलाइ गथायदों। बाक्सा जिल्लानि 41 नं मानस, 42 नं बाक्सा आरो 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि गासै 5427 मुलाम्फागिरिफोरा न' गनायथि बिलाइखौ मोनबाय। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम इउबिपिएफ आफादआ थांनाय 18 मार्च 2025 जनायनि रामधन दिखारि गामि पन्चायतनि बगरिगुरि गामियाव बिक्रम रामसियारिखौ माखासे दुथांफोरा इनायै बुनानै हरनायनि थाखाय सिमोनसाफुरि थानायाव दायनिगिरिखौ थाबैनो
साजा होनांगौ होनना दाबि खालामदों आरो आयेननि बेन्दोंआव थाबैनो हमनानै साजा होनांगौनि सिमोन साफरि थानायाव आर'जलाइ गथायदों। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिक्रम रामसियारिखौ इनायै बुनानै हरनायनि थाखाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि सन्जय बसुमतारी बिथांमोना माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।